बादलिपारा गामिनि बिथां बाबुल बर' बिथाङा सिफुं दामनो जोबोर गोरों। बिथाङा गिबियावनो दोंसे दुखुनि देंखो दामनानै खोन्थागोन। बाबुल बर' दे दामदो, दामनाय देनाय दोंसे। बैसागोनि दोंसे दामना होदो, बैसागोनि रंजानायनि। बढ़िया। Fantastic. बढ़िया। मोसौ गुमनायाव दामनाय। बढ़िया। मोसौ गुमनायावथ' दामै दामै बिदि रोंनानै दानाव माने ओरैनो। बे माब्लानिफ्राय सिफुं दामनो सोलोंदों नों? मथा मथि मोसौ गुमनो हानायफ्रायनो। आच्छा। दा खेराइ पार्टियाव माने आर'ज पार्टियाव दामो ना? खेराइयावबो दामोमोन। आर'ज पार्टियाव दामो? आर'ज पार्टियाव दामो। जोबोद जोबोद मोजां मोनबाय नोंथांनि सिफुं दामनायखौ, मिलौदो सिफुंनि दामनाय जि देंखो बेखौ खोनानानै गोजोननाय मोनबाय। इयुनावहाय आरो मोजां बेबायदि माबानो हाथों। खुगा मेथाइ दोंसे दंबावो, रिउ रिउ होननि। आच्छा, रिउ रिउ। बढ़िया बढ़िया बढ़िया। खुलुमनाय थाबाय नोंथांनि मिलौदो सिफुंनि देंखो खोनानानै। अके, खुलुमबाय।